दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ'हाय नोंथांमोनखौ बरायनानै लानाय जाबाय 6 शेड्यूल एरियायावहाय दिनै जोंनि बिटिसि आवहाय फुटबल टीम बा फुटबल खेला ISPL सोलिदों दिनैनिफ्राय थ' मोजांनि बाथ्रा बे गाज्रि नङा बिदि खेला होनाय मानाय दिनै मोनसे युथफोरखौ बा स्पर्ट्सनि बेलायावहाय मोनसे थुलुंगा होनायफोर बायदि जादों दा जों 17 बोसोर बायदियावखौनो आवगोलनि जेसेबां सरकार सालायनायाव बेखौ खालामनो हायाखैमोन जानो हागौ किन्तु देग्लायनिफ्राय बा 6 शेड्यूल एरियायावहाय दिनैहाय ISPL खेला फुटबल टीम बेखौ जागायजेनदों दिनै बेनिफ्रायनो जों गोबां जौगासारबो जानो हायो बा आरो गुबुन गुबुन बिथिङावबो खामानिखौ मावलांनोबो हायो थ' जेखियानो जादोला मोजां मोनदों आं दिनै ISPL खेला होनायखौ थ' दिनै बनसुनि आफादगिरि बिथाङाबो दिनैहाय रन्जन दैमारि सारनि गनायनि बारै माखासे खोथा बुंदों थ' जों बिनि बारै माखासे खोथाखौ खोनासंनानै लानि बिथाङा मा बुंदों जोंनि भारतजों एबा सिगनेटारि हिसाबै माने बिटिआर एकर्ड शान्ति गोरोबथाखौ बानायबाय थेवब्लाबो बिथाङा दिनै जेलाव थांफिननांबाय एबा लाइफ इमप्रिजनमेन्ट मोनबाय बे भेरि आनफर्चुनेट मानो होनोब्ला जोङो दिनै बिजिरनानै नायबाय इन्टारनेशनेल कर्ट अफ जास्टिस इउनाइटेड नेशन्सआव मोनसे रुल्स दङ दे जाय बिथाङा माने रिभलिउसनारि एबा दिनै जाय बिथांमोना माने प्रिजनार्स अफ वार्स होननानै बुङो मोनसे हादोरजों मोनसे हादोर दावहा नाङोब्ला बै सुक्ति जानायनि उनाव एग्रिमेन्टनि उनाव दिनै बिथांमोना गफिनो एक्सचेन्ज प्रिजनार्स अफ वार्स होनना बुङो दिनै बिथाङा बे मोनसे आयेननि बादियै बिथाङा जास्टिस मोननो थाङाखै दिनै जोंनि भारतनि आयेनाव एबा भारतनि जि मोनसे कड दं बे कडनि गेजेरजों बिथाङा जि शान्ति सुक्तिनि गेजेरजों इन्टारनेशनेल कर्ट अफ जास्टिसनि बादै रुल्स मथे बिथाङा दिनै जेलनिफ्राय गनांगौमोन बिथाङा दिनै गनो मोनाखै बेवहाय जोङो बुंनो थाङोब्ला जोंनि आसाम गभर्नमेन्ट एबा बुंनो थाङोबा जोंनि आसामनि मेलेमजिबि एन्टि बर' एन्टि ट्राइबेल बिथांमोनजों आरो कर्टनि माखासे माबाफोरजों नेक्सास दङ होननानै जों सानो मानोबा बे जोंनि ट्राइबेलखौ नासयनाया माने जोंनि न्यायनि गेजेरावल' नङा गोबां पुलिस डिपार्टमेन्टआवबो गोबां माने इभेन नों माखासे अफिसफोर सार्कोल अफिसफ्राव दिनै जागासिनो दं सिङाव गोबां माने गाज्रि समस्या जागासिनो दं दा जोङो बनसुजों लोगोसे NDFBजों लोगोसे जों माखासे आन्डारस्टेन्डिंनि गेजेराव जों मोनसे सलिडारिटि देखायनो थाखाय एबा गभर्नमेन्टखौ जोंनि खुद्रिनायखौ बे रन्जन दैमारि सारा जि मोनसे न्याय मोननांगौमोन हाइकर्टनि जास्टिस बादे इन्टारनेशनेल नर्म्स बादे बिथांनि मोनैखौ जोङो दिनै फोरमायनाय जादों आरो बिनि गेजेरजों स्ट्रं मोनसे मेसेज हरदों बे गुवाहाटी हाइकर्ट बादिया दिनै सासे मोननांगौ माने न्याय बेखौ होनो हायाखैब्ला जों बोरै बिथांमोनखौ फोथायनो जोंबो बिनि एगेन्स्टआव जोंबो गसंगोन जोंबो दिनै बन्द होगोन नैबेनि गेजेरजों चेलेन्ज खालायनाय जादों दा बेयावहाय जोंहा दिनै बिनि बेनिफिट्सआ फैबाय थानाय समाव जों निस्सय मोनगोन फैबाय थानाय समाव जोंनि बर'फ्रा मोनसे स्पिरिट माने क'पारेसन होलायनानै दैमारि सार बेजों लोगोसे गोबां NDFBनि लिडार स्केटार्सफोर आरो गोबां जायगायाव दिनै भुटान बादियाव जेलाव दङ आरो बेजों लोगोसे गोबाव सम सोमावसारनाय NDFB बिथांमोन 34 years जाय बिथांमोना दासिमबो रिहेबिलिटेसन मोनाखै जाय बिथांमोना दासिमबो थांनानै थानायनि अबस्था मोनाखै आरो जाय बिथांमोना दासिमबो जेलाव दं गथ' गथायनि मोखां नुवाखै बिसि फिसानि मोखां नुवाखै बिथांमोना जास्टिस मोनगोन बिनि सायावहाय हयथ'बा गासैबो दैदेनगिरिफ्रा नुबाय जानांगौ बा मोनथिबाय जानांगौ जों बिदिनो जों गासैबो हेफाजाब होलायनांगोन बिथां रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबां जेलाव दङ बिथांमोनखौ बरननायनि थाखाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै गोलावखौथ' खालामनो हायो बुंलांबाय थानो हायो खोथाया फैबाय थायो खिन्थु देहानि फारसे बा थिग नङा ओंखायनो आं भिडिअखौ बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारि